रायजोफोरखौ बुजायनांगौना आङो बेदर फिसा जौ एसे होनानै जोबनायाव ओमफ्राय जोबनानै बिसोर रंजालांबाय रंजानानै बे हौवा गोदाननि फंबाया मा जाखो होननानै गाबै गाबै बिदाखौबो दैमालुखौबो गोबाबाय बेनो एकदम सिरास जादों बिसिनायाव उन्दुबाय जों सानैजों बिसिनायाव उन्दुबाय दा ओमफ्राय मबाइलखौ दसे नायदोंमोन जोङो ओमफ्राय बे कारेन्टआ ओरैबायदि जोंदोंमोन मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय लोगोफोर नोंथांमोना जेन जानो हागौ सोरनिबा फेसबुकनि दारै बा सोरनिबा चेनेलनि दारै नोंथांमोना अलरेडि बे खौरांखौ मोनथिखाबायबो जानो हागौ जेन जियानो जा लोगोफोर जायफ्रानोखि मोनथियाखै बिथांमोननि थाखाय आं नैबे मोनसे भिडिअखौहाय शेयार खालामनो होननानै बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर एसेब्लाबो मोनथिखाबाय नोंथांमोना बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर इसिबां दुखुनांथावना बाथ्रा माने साननि समावहाय बिथांमोना गाजा गोमजायै जर जुलिखौ जाबाय बा हाबाखौ जाबाय हाबा जाखांनानै जोबस्रांखांनायनि उनाव जेब्ला मोनानि हरनि उन्दुनायनि सम जादोंमोन अब्लानि समावहाय बिथाङा गावनि जिउखौहाय बावसोमनो गोनां बायध' जाबाय आरोना लोगोफोर मानि थाखाय मा जाहोननि थाखाय आरो माबोरै बिथांमोना हाबा जाखांनाय सानाव हाबा जाबाय हरावनो गावनि जिउखौ माबायदियै बावसोमनो गोनां जाखो नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामनाङा जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' नायलांदो बिदिब्ला बे भिडिअखौहाय सान हाबजासे जाखादों जानायालाय ओमफ्राय जाबाय दा बे जानानै बिदिनो आरो रायजोफोरखौ बुजायनांगौना आङो बेदर फिसा जौ एसे होनानै जोबनायाव ओमफ्राय जोबनानै बिसोर रंजालांबाय रंजानानै सासे सानै सेंग्राफोर थाबायना बिसोरबो रंजागासिनो ओमफ्राय बिसोर हिनजाव गोदान हौवा गोदान न' सिङाव हाबजोब्बाय दा मबाइल ना मा बे अर जोंनाय नुदोंनो जोंना खुदिया बेखौ बन्द' खालामनो फैनायावनो जादों बे आरो बे लोगोफ्राबो मा जाखो होननानै खुनजुमारखौ बख'दों सासे दैमालु होननाया बेहायनो जाबाय ओमफ्राय आरो बेनिफ्राय बे हौवा गोदाननि फंबाया मा जाखो होननानै गाबै बिदाखौबो दैमालुखौबो गोबाबाय बेनो एकदम सिरास जादों आदाल' बुंनो हायो दा आरो बिमाबो गाबनानै सिरास बेबो जादों आरो सासेयाथ' सासे जोंथ' मिथिला बेखौ बेबो न'आव थांनानै मबाइलल' हानहरदोंमोन ना मा होनखो बेहायनो बेहाबो बेनो जाबाय न' सिङावनो बिसिनायाव उन्दुबाय जों सानैजों बिसिनायाव उन्दुबाय दा ओमफ्राय मबाइलखौ दसे नायदोंमोन जोङो ओमफ्राय बे कारेन्टआ ओरैबायदि जोंदोंमोन बे पस्ट खुन्थिया गुदियाव ओमफ्राय बे गावहा बे कारेन्टखौ नाहरबाय दा ओमफ्राय गावहा सिखारबाय मबाइलबो लाबाय बे कारेन्टखौनो ओरै दांहरबाय ओमफ्राय गोजौआवबो थांना बे मानसिया एसे फासयनानै मानसिया ओरै जमखैदोंमोन ओमफ्राय ओइ होनदोंमोन खननै ओमफ्राय सोरथो बोख्लायखोथाय दरखौ जोख्लायदोंमोन ना बोख्लायदोंथाय ओमफ्राय सासे मानसिया न' सिङाव हाबबाय दा ओमफ्राय थिखोबाय मानसिखौनो आंहाबो मा जाखो होननानै एसे उनावसो सिखारदोंमोन आङो ओमफ्राय जा गाब्बाय जोंबा खामसालियावनो ज' मानसिफोर ज' फोजोबबाय जि नायजोबदोंमोन बे कारेन्टआनो बिदिनो जादों आरोबाव मोनसे न'खराव हाबफैबावबाय नै हाबा जागोदाना बैनो हौवा गोदानानो थैबाय औ मैयासो हाबा जादों मोनायाव थैबाय सानाव हाबा जाबाय मोनायावनो थैबाय ओंखाम उखैनाबो उखै गालांबाय उन्दुनो ओंखारनायाबो उन्दुनो ओंखारगाबाय आयै खाफाल जेबो गैया खस्थ' खालामनानै जायोमोन दखान होनानै फिसा सासेखौ फोरोंगासिनोमोन आं जेबो मावनो रोङा आंहा जेबो गैया आं बोरै खांलांगोन दा फिसा सासेखौ बोरै फोरोंगोन आं बेनि दुखु आंहा आंनि फिसाखौ मावरिया खालामनो नाङामोन ओंखाम उखैनाबो उखै गालांबाय उन्दुनो ओंखारनायाबो उन्दुनो ओंखारगाबाय आयै खाफाल
Wah jeebo gaya, kosto खालामनानै जायोमोन दखान सखान होनानै फिसा सासेखौ फोरोंगासिनोमोन आं जेबो मावनो रोङा आंहा जेबो गैया आं बोरै खांलांगोन दा फिसा सासेखौ बोरै फोरोंगोन आं बिनि दुखु आंहा माबोरै जाजेननाय जों सानैजों उन्दुबाय दा ओमफ्राय बिहा मबाइल नायगासिनोमोन आंहाबो नायफादोंमोन बिखौ ओमफ्राय कारेन्टआबो बै माबायावनो अर बायदि जोंदोंमोन गिदिर गोजौआव जोंदोंमोन ओमफ्राय गावहा सिखारनानै एसे हाखु दाखु थाबायदोंमोन थाबायनायानो थाबायबाय दा ओमफ्राय बेयावनो दामबाय दा बे गावहा एसे फासयो मानसियानो फासयनानै ओरै हायाव खोलैबाय ओमफ्राय बे गावहा ओइ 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 होनबाय ओमफ्राय सोरबा दरखौ नारदोंना जायखिया नारदोंना आखाइजों बोखारनाय जाबाय बिराद ओमफ्राय न' सिङाव हाबबाय ओमफ्राय मानसिखौ थिखोबाय ओमफ्राय आंहा सिखारबाय मा जाखो होननानै सिखारबाय दा ओमफ्राय खामसालियाव ज' दावराव जाबाय थाबाय बेखौनो नायबाय थाबाय थैनाया बारा थैयाखैमोन एसे जिउ दङमोन थैहांनो नागिरदोंमोन बेवहाय टु लाइनावहाय थाजादेरदों आरो नैबे थ्रि लाइना दोंसे जनानै टु लाइन थाराव नांदेरदों आरो ओमफ्राय बांग्रि मावनायनि 1 घन्टा बा 1 घन्टा जास्लाबाखै बिदियावनो आधा घन्टाफोरैनो बे बुस्थुआ जादों आरो ओमफ्राय बै खामग्रोबाय जोंबो मिथिया उन्दुजोब्बाय हाबा जानानै उन्दुबाय ओमफ्राय दाना फिसालाया बोरै मिथिखो फिसालायासो आयै बाबा सिखार सिखार कारेन्ट खामजोब्बाय सिखार होनना बुंबाय ओमफ्राय जोङो अकस्मात सिखारनानै आंबो आयौ खामजोब्बाय आयौ न' खामजोबसिगोन होननानै आंबो ओमफ्राय बे माबाखौ बै न'नि खुन्जुमानिखौ बोखोनानै आङो दोनबाय आं बिदि खालायनो रोंदों आरो नङाबा जोंबो मा जागौमोन मिथिया ओमफ्राय दाना बे खामखांनानै बाव हम खामबावबाय बाव बिदि खामबाय आरो जि खामखाबाय बावबो बैनाथ' बैना ब्लाव ब्लावखा बेनाथ' गिलु बेहायबो खामफैबाय खोनानो मोनदों हायानो सर्ट जाजोबदों होनना हायानो सर्ट जाजोबखादों हायानो सर्ट जाजोबदों सेन्देल गानालासिनो थाबाय दा आथिङा सेस गुदुं जिम मोनजोबखादों सर्ट जाजोबखादों आथिङा ओमफ्राय दाना सेन्देल गानदो होननानै सेस न'आव माने सेन्देल गानना हाबजोब्बाय जों ओमफ्राय बिदि जाखादों सेन्देल खुबाय दाना आथिङा ज्रेम मोनजोब्बाय बिदि जाखादों थैथारनायाथ' न'खरथाम थैथारनाया जखमा सानै बिसोर भगबाननि अननायाव माबाबाय आरो बे साथामा थैथारबाय लोगो मैयानो थैदों साथामा आंनि फंबायाबो थैबाय आंनि फंबाय असे आरो सानैल'मोन जों आं बिब' ओमफ्राय बे फंबाय हाबा जागोदान होननाया हाबा जागोदाना बैनो ओमफ्राय बैनाबो फिसाला सासेल'मोन जोंनि खाथिना हनै हौवा गोदानानो थैबाय औ मैयासो हाबा जादों मोनायाव थैबाय सानाव हाबा जाबाय मोनायावनो थैबाय ओमफ्राय बबे खोलानियाबो फिसाला सासेल'मोन गथ'आ सेंग्रासो आरो बेबो थैबाय गैला मैयानो साथामबो थैजोबखादों हाग्रामा बारना थैदोंनो बे हौवा गोदान जानाया हाग्रामा बारलांदोंमोन डक्टरनाव हामबायबायो खोमा होननानै हाग्रामा बारनानै थैदोंनो गथ'आ जोंना बियादैया हौवा गोदाना जों बिजय मुसाहारि ओमफ्राय हौवा गोदाना माबा माइखेल होनो दा माइखेल ओमफ्राय दैमालु नार्जारि बे जोंनाथ' बिजय मुसाहारि फिसाजो सासे थालांबाय हिन्जाव थालांबाय दा हिन्जावा हनै डाक्टारनावसो लांबाय दा एम्बुलेन्सजों दा मावबायदासआव फरायो आंना बिजानैया गोदाव सोराव जाबाय दा बिराद माबा जाबाय दा पुलिस एरि माबादों दा मोनायाव फैदों दाबो फैदों दं दाबो बांग्रि मावदों खयथासो जाखोमोन 10था बायदिखा 10थासो जाखाबायमोन औ बांग्रि माव औ ओमफ्राय बे 11:30 बायदियावनोखा बांग्रि मावखांनानैसो बे जाथाया जादों बांग्रि मावबो जाखादों दा आन्दासाव थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय नङा होमब्ला एसेबां दुखुनांथावना बाथ्रा माने बिथांमोननि बेफोरबायदि जाथायखौ नुनानै बा खोनासंनानै माने आं नोंथांमोननि सेरावहाय माने बुंनो हायै रावा माने गोथेनानै थानाय बायदि जाबाय आरोना लोगोफोर माने मा बाथ्राखौ बुंबावनानै बिथांमोननि थाखाय बाथ्राखौहाय गोजोनग्लाय होबावगोन होननाय बायदि जाबाय माने ओरैबायदि दुखुनांथावना माने
बुंनो थाखाय खुगायाव जेबो रावानो गैला आरोना लोगोफोर। थ' जियानो जा आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ जेन फोलावब्लासो नोंथांमोना मोनथिलांखाबाय नङा होमब्ला भिडिअखौ नायनानै। आरो बेनि गेजेराव जुदि नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। जोबथारनायावहाय नोंथांमोना बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि ना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।